गिबियावनो गासिखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। जोंनि बर' समाजाव मोजां मोनलायनायनि लैथोआव गोजावनानै मोजां मोनलायनायनि मुङै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। आं नोंथांमोनखौ बुंदों, जायफोरा सोरबाफोर आरो थिनानै दोनदों नामा आं नोंनि थाखाय जिउ फोजोबगोन, आं नोंनि थाखाय जिउ गारगोन, नों आंखौ थगायब्ला, नों आंखौ नेवसिब्ला आं नोंनि थाखाय जिउ गारगोन होननानै सोरबा सेंग्रा सिख्लाया एबा सोरबा मोजां मोनलायनाया बुंथिलायनानै दोनदों नामा? अब्ला नोंथांमोना फंनैसो बाथ्राखौ साननानै नाय। दिनै नोंखौ नोंनि आइ आफाया एबा नोंनि बिमा बिफाया उन्दै समनिफ्राय बेसेबां दुखु दाहा सहायबोनानै नोंखौ गेदेर गोलाव खालामबोदों, फरायहोदों, लिरहोदों। दिनै नों सोरबा सासे सिख्लानि थाखाय एबा सोरबा सासे सेंग्रानि थाखायनो नों मोजां मोनलायनायनि थाखायनो मोजां मोनलायनानै मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो जिउ फोजोबनानै लानो नागिरदों। नों बेसेबां दुखु सहायनांदों, बे नों मथा मथि एक बोसोरनि थाखाय नों सोरबा सिख्लानि थाखाय मोजां मोनलायनानै जिउ फोजोबगोन। अब्ला नोंनि बिमा बिफाया उन्दै समनिफ्राय गोरबोआव लानायनिफ्राय बेसेबां दुखु खस्थ' सहायबोनांदोंमोन नों बेखौ साननानै नाय। नों एसेबां सोरबा सासेनि थाखाय जिउ फोजोबनानै लानो लुबैदोंबा नों साननानै नाय, बिमा बिफानि थाखाय नों जिउ फोजोबनो हागोन ना हाया? नों एसेबां जिउ फोजोबनानै लानो हायोब्ला बिमा बिफानो नोंनि मेगन, नोंनि किडनिखौ फाननानै नों गावनि जिउखौ फोजोबनानै ला। अब्ला नोंनि बिमा बिफाया नोंनि दुखुखौ एसेबाबो खम खालामनानै लागोन। दिनै नों सोरबा सिख्लानि थाखाय, नों सोरबा सेंग्रानि थाखाय जिउ फोजोबनानै लानो सानदों, आं नोंखौ बुंदों नोंनि थाखाय बै सिख्लायाल' बै सेंग्रायाल' नोंनो अननाय होनो हाया, गुबुन सोरबायाबो होनो हागोन। बयनिबो अननाया एखे। आं दिनै गेरान्टि होनो हायो बे बाथ्राखौ, नोंनो जाय सोरबा सासेया अननाय होदोंमोन, बिराद गोसो गोरबोजों अननाय होदों, अनदों नोंखौ, बाट नों जुलि जानायनि उनाव गुबुन सोरबायाबो नोंनो अननाय होगोन एबा नों बेजोंनो अराय सम आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजानो हागोन। नों साननांगोन, मोजां मोननायाव नोंल' हिनजाव नङा, नोंल' सेंग्रा नङा। जुदि नोंल' सेंग्रा, नोंल' सिख्ला साननानै लायो, नोंल' आंनि थार मोजां मोननाय, नोंल' आंनि सैथो गोसो थोनाय होननानै सानना लायो, अब्ला नों सानस'नो हायैयाव नोंनि जिउखौबो फोजोबना लागोन। जिउ फोजोबनायनि सिगां नों, ओंखायनो आं बुंदों, नों बिमा बिफाखौ जुदि एसेबां अनो, बिमा बिफानि थाखाय नोङो एसेबां सानोब्ला सोरबा सिख्लानि थाखाय नों फोजोबना लानो नाङा। नोंनि मेगन, नोंनि किडनि, नोंनि सोलेरनि अंग जिखुनु फाननो हानाय मेडिकेलाव थांनानै नोङो फाननानै नोंनि आइ आफानो थाखा होलां एबा रां खामायनानै होलां। अब्ला नोंनि आइ आफानि दुखुआबो एसेबाबो खमायगोन नोंनि थाखाय। बे बाथ्राखौ आं मानो बुंदों? एसेबां उन्दैनिफ्राय दुखु खस्थ' सहायनानै, बेमार आजारजों एकदम सहायनांनानै बेसेबां नोंखौ उन्दैनिफ्राय गेदेर गोलाव खालामबोयो, आरो नोङो जुदि मोजां मोनलायनानै उन्दै बैसोआवनो जिउ फोजोबनानै लायो, अब्ला बेनिफ्राय आरो माथो बुंनो गोनां बाथ्रा दंबावो? खायफा सिख्लाफोराथ' ओरै गुबुन हारिनि थाखायबो जिउ गारो। आयौ आयौ आयौ, सेंग्राफोरखौथ' नुवाखै दे आं दासिम, सेंग्राफ्रा सोरबा गुबुन हारि सिख्लानि थाखाय थैदों आं बेखौ आं सिगां खोनादों ना मादोंमोन, खिन्थु बावगारबाय, खिन्थु दा आं गोसोआव गैया आरो। बाट सिख्लाफोरखौ बारे बारे नुगासिनो दङ। आरो बर' सिख्लाफ्रा बांसिन माथो एकदम बांगाल हौवाफोरजोंसो। आयौ आयौ आयौ, आं नोंथांमोनखौ बुंदों, गुबुन हारिनि सेंग्रानाव एबा गुबुन हारिनि हौवानाव मा दं, जों बर' हारिनि हौवानावबो दं। मायो? अननाय, थाखा फैसा, गारि मथर। सिगां जोंनि बर' सेंग्राफ्रा गोबांखौनो आं नुयोमोन एबा गोबाङानो बुङोमोन, जोंनि बर' सेंग्राफ्रा बिराद जौ फाग्ला जाबाय, बिराद जौ लोंलाबायो। बाट गुबुन हारिनि सेंग्रायाबो बेफोरबायदि। दिनै नोङो सानदों नामा गुबुन हारिनि सेंग्रानाव एकदम थाखा फैसा दं, मटर गारि दङ, एकदम एभेलेबल जानाय लोंनाय, न' बां, बिल्डिं? दिनै बेफोरखौ सानोब्ला जानाय नङा। आं आरो मोनसे खोथाखौ बुङो, नोंथांमोना सानो नामा जायफोर सिख्लाफ्रा गुबुन हारिजों जिउ फोजोबनानै लाजादों बेफोरनि फारसे सान, आरो जायफोरा दासिम गोसोथोलायनानै दङ, नोंथांमोना मा सनिया कुइनखौ फल' खालामो नामा? सनिया कुइनआ दा आंखौसो गाज्रि मोनलायगोन, सनिया कुइनमोन बायदिखौ नोंसोर फल' खालामदों? आं डाइरेक्ट बुङो, सनिया कुइनआ दिनै जुलि जानायनि उनावबो इमान नायथाव भिडिअ बानायो, नायथाव लाजिथाव, जाय भिडिअखौ न'खरै नायजा, जाय भिडिअआ जोंनि थाखाय साबजाथाव नङा। दिनै गुबुन हारिजों, गुबुन काउन्ट्रियाव हाबा जाहैनानै जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां लाजिथावना, बे साननो गोनां। दिनै बुङोब्ला आंखौ दाय जागोन। आरो मोनसे खोथाखौ बुङो, नोंनिनो मा नोम्फानि जायाखै, नोंनि जायाखै, नों बुंनो दरखार गैया, माइ लाइफ माइ रुल्स होननानै बुङो। बेफोर बाथ्राखौ सानबाय थाब्ला जानाय नङा। जों हारि हिसाबै थांना थानांगोन। जों गावल' आं मानसि होननानै थांना थायोब्ला नों बेफोरबायदिनो जागोन।
ओंखायनो आं बुंदों मोजां मोनलायनायाव सोरनिबा थाखाय जिउ फोजोबना लानो गोनां गैया, दरखार गैया। नोंनि थाखाय हिनजाव बेल' नङा, नोंनि थाखाय बे सेंग्रायाल' नङा। आं बुंबायना जुलिनि उनाव सोरबा सासेयाबो नोंनो अननायनानै नों रुजु रुमु रायजो जानो हागोन। गोसो मानो थोलायो, मोजांखौ मानो मोनलायो? जुलि जानो थाखाय नङा होमबा? दिनै नों बिमा बिफानो बिहामजो लानानै संसार जानो थाखाय ना नोंनि गोसो थोनाय माने नोंनि गोसोखौ बुरखायनो थाखाय? नों साननानै नाय। खायफा ओरैबायदि एकदम गोजावलाबायनाय ना मावा गोजावलाबायनायफोर बायदि दङ। महरखौ नायनानै गोसोथोब्रबलाबायनाय, एसे एनै नांलाय खमलाय जानोसै, ओमफ्राय सोरजोंबा बैबो गोसोथोलायफिनलायनोसै, बेनिफ्राय नों आंखौ थगायबाय, नों आंखौ गारबाय, आं नोंखौ इमान सैथोजों मोजां मोनोमोन, आं नोंनि थाखाय जिउ गारगोन। बेफोर एकदम नंखाय खाथार। बेफोर मोजां मोनलायनायनि एकदम मोनसे एकदम गावनि गोसोखौ हमथानो हायियाव जिउ फोजोबनानै लानांनाय बेफोर बाथ्रासो। आं नोंथांमोनखौ बुंदों, नोंथांमोना सोरबा सासेनि थाखाय जिउ फोजोबनो गोनां गैया। आरो गुबुन हारिजों गोसोथोलायनानै सोरबा सासे रुजु रुमु रायजो मोनजागोन होननानै सानदोंब्ला बे माब्लाबाबो गोजोन रायजो सुख सान्थि मोनजाया। बे इयुनाव सानफिननांगोन जे जोंनि बर' हारिजोंनो जुलि जायोमोनब्ला आं दिनै गुबुनजों बेफोरबायदि बुंजानाय नङामोन। दिनै आंनि फिसौफोरा दिनै बर'जोंनो बर' रायलायनानै बर'जोंनो फरायगौमोन, बर'जोंनो लिरगौमोन, एकदम बर' जागौमोन, ट्राइबेल जागौमोन, बर' हारिनि मोजां खामानि हाबा मावनो हागौमोन। बेफोरखौ साननांगोन। बेफोरखौ आरो सानहैनांगोन, उनाव सानहैनो गोनां जागोन। आं बाराखौ बुङा। सोरबा सासेया दा आंखौ बुंलायगोन, नोंलाय मा बुंनो दरखार, मालायनि लाइफ मालायनि रुल्स, बेयाव नोंहा बुंनो गोनां गैया जागोन। बे बाथ्राखौबो आं बुंनो लुबैयो। नोंनि नोमा नोम्फानि जायाखै, नोंनि बिमा बिफानि जायाखै, नोंनि जायाखै, माइ लाइफ माइ रुल्स, बे बाथ्राखौ मायाव बाहायनांगौ मिन्थिगौना? दिनै नोङो ना बेदर जादों, आं नोंथांखौ बुंगोन, ओइ ना बेदर जानाङा, ओइ बे बेदरखौ जानाङा, अब्लासो नों बे खोथाया रज'गोन। आंनि लाइफ आंनि रुल्स, आं सानफ्रोमबो ना बेदर जागोन, आं मालाबा बेदर जागोन, बे नोंनि लाइफ नोंनि रुल्स। बाट बे बाथ्रायाव बे रज'आ, मा बाथ्रायाव रज'आ मिथिगौना? नों दिनै जौ लोंदों, नों दिनै सोरबा सिख्लानि थाखायनो एकदम थैनो नागिरदों, नोङो एकदम बिराद मोजां मोनदोंमोन, नोंखौ आं रायहैबाय, नोंखौ आं बुंहैबाय, सोरबाया जेनेबा बुंबाय, अब्ला नों बुंनो नाङा जे माइ लाइफ माइ रुल्स, नोंनि नोमा नोम्फानि जायाखै, नोंनि जायाखै होननानै। बे बाथ्राया बुंथावना एबा गनायजाथाव नङा बे समाव। आं बाराखौ बुङा। दिनै नोंथांमोना बुंबाय सोरबा सासेनि थाखाय जिउ फोजोबनो गोनां गैया। जाबायदि नोंनो दा अननाय होदों, बे अननायखौ नों जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लानावबो मोनगोन, जोंनि बर' हारिनि गेजेरावनो नों मोनगोन। आरो गुबुन हारिजों मटर दं, गारि दं, फैसा दं होननानै माब्लाबाबो गोसो बायनो नाङा। जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा ओरैनो बर'फोरबायदि गलिलाबायो होननानै गोबाङानो बुङो। बेफोर बाथ्राया थारैनो साननो गोनां। दिनै गुबुन हारिजों थांनानै जिउ फोजोबजालाबायो, बेफोर फारसे सान। आं बेखौबो बुङा जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि नङा, बेफोरबायदि गैया होननानैबो आं बुंनो थाङा। बाट जों बयबो हारियाव दङ, जोंनि बर' हारियावल' गैया बे नङा, दङ। जोंनि बर' हारिनियावबो गोबां गाज्रि सुबुं दङ। बाट जों मोजांखौ सायख'लायनानै जुलि जानानै संसार जानानै गथ' गथाय खांनानै नों बोराय बुरिब्ला नोंखौ नायनाय, नों गथ' गथाय खांनानै आरामसे रुजु रुमु रायजो जानोखौ साननांगोन। जुलिखौ मानो जायो? गोबाङानो आबां जाबांनो माने गावनि गोसोनि लुबैनाय एबा गावनि साननायखौ सानस'नो हायियाव जुलि जायो। खायफाया आरो आं बुंदों खायफायाल' नङा, जोङो जुलि जायोब्ला बेखौ साननांगोन जे जों मानो जुलि जानो नागिरदों। दिनै नोंनि न'खराव मा, नोंनि आइ आफाया बोरायबाय बुरिबाय नामा? नोंहा बिब' बिनानाव गैला, न'खराव खामानि दामानि मावनो गोबां खस्थ' जाबाय, नोंनो बिहामजो नांगौ न'आव, जेनेबा नोंनि आइ आफानो, अब्लासो नों जुलि जागोन। बेराफारसे नोंनि बैसोआबो जाबाय जुलि जानो थाखाय, अब्लासो नों जुलि जानांगोन। नोंनि आथिङाव नोंनो गसंनो हानांगोन, अब्लासो। आं बाराखौ बुंनो थाङा, गोबाङानो बुंबाय। जोंनि बर' हारिनि सिख्ला सेंग्राफोरखौ आं खावलायो, गुबुन हारिजों गोसोथोलायनायखौ ज्राब गार। गुबुन हारिनि अननाय आरो बेफोरबायदि बुरखायनायाव दा गलि। गुबुन हारिया हारिखा, बे गुबुनखा। नों माब्लाबाबो गुबुनजों रुजुनानै बर' हारिनि सेंग्रा एबा जोंनि बर' हारिनि गेदेमा सुबुंफोरा बादा होयोब्ला नोंनि नोमा नोम्फानि, नोंनि जायाखै होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। दिनै एसेनोसै, उनफोराव आं बुंगोन। नोंथांमोना बे वेर बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। आरो आं नेक्स्टआव बेफोरबायदिनो मटिभेसन भिडिअ, इन्टारटेनमेन्ट, टेकनिकेल भिडिअ बायदि लाबोबाय थागोन। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो। गोजोन्थों।